आरो रायजोफोरखौ कनफिउज खालामनायनि मोनसे टेकनिक बियो। नोंथांमोना नायनायसाय जे दाखालि एमपिआव जोङो थार्ड पस्टखौ जों बिदों, मोननै पस्टआ बा सानैया एनडिए हिसाबै बिथांमोना देरहानो हायो। थार्डआव नोङो अपोजिशननिमोन, खिन्थु अपोजिशनफ्राबो गावसोर गोरोबलायैयाव बेखौ बिथांमोना बिनो हायासै। जों नाजाबाय गेजेरावनो बोरैबा जाबायबायो खोमा होननानै। दा जों गाव हारिजों हारि हिसाबै हाग्रामा महिलारि बिथांनि खाथियाव जों मानसि थिनहरदोंमोन जे साथाम एमएलएफोरनिया जोंनि बिजाथिनो बिथांमोननि भटखौ होहैलाय खोमा। नाथाय बिथाङा बुंबाय जे मानो मस्ला, नोंथांमोना मिडिया गेजेराव नुखादों, जायखौ जोंनि थान्दैया रायलायनायाव जेखौ बुंदों बे एखे बाथ्राखौनो मिडियानि गेजेरावबो बुंदों, सिगाङाव बुंदों मस्ला मोनोबा होगौमोनलाय खोमानो। दा जुदि मस्लासो बिबायबा बे ओनसोलनि जौगानाय, बे ओनसोलनि गोजोन खौसेथिनि खोथा सिन्था खालामालासिनो खालिबोल' मस्लानि फारसे जुदि सिन्था खालामोबा बे ओनसोलाव नोङो गुरुबासानि घटना जाबाय, क'क्राझार टाउनाव घटना जाबाय, नैबे नोङो कारिगाव जाथाय जाबाय, बे मोनफ्रोमबो जाथायाव फंसे खोथाखौ बुंबाय थाबाय जे आंनि आखायाव आयेन शृंखलाया गैया, ल' एन्ड अर्डारखौ आं मेनटेन खालामनो हाया। नाथाय जों बयबो मिथिगौ, जायफ्रा मेगन गुनु, जायफ्रा एसे बेफोरखौ खौरां लायो, जे जोंनि बे बिटिसिनि चिफ आरो डेपुटि चिफ बे सानैया केबिनेट रेंकनि जायो। जेरै जोंहा उर्खावग्रा ब्रह्मआ केबिनेट रेंकनिमोन, केबिनेट मिनिस्टारमोन। बिथांमोना नैबे मोनबा जिल्लायाव केबिनेट रेंकनि जायो, केबिनेट मिनिस्टारनि रेंकनि। दा होमबा बिथांमोना डिसिएसपिखौ नोङो निस्सय बाहायनो हायो, कन्ट्रल खालामनो हायो, अर्डार होनो हायो। दा अर्डार होआखै, जों आंनि आखायाव बे गोहोआ गैया होननाय माने मा? बिथाङा रायजो राजाफोरखौ दुखुआव खोख्लैनो थाखाय, रायजो राजाखौ खस्थ'आव खोख्लैनो थाखाय बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। थार ओंथियाव बिपिएफआ नोङो रायजो राजाफोरनि सरखार नंलिया, रायजो राजाफोरनि दोलो नंलिया, रायजो राजाफोरनि दुखु खस्थ'आव बिथांमोनहा जेबो फाजालिया। नङाबालाय जोङो इउपिपिएल हिसाबै माने माइनाव सोरां बिथांखि होदोंमोन, सेल्फ हेल्प ग्रुपनो अनसाय बिथांखि होदोंमोन, रग निर्मुल आसनि होदोंमोन बेमारिफोरनो, फरायसाफोरनो जोङो गियान सोरां बिथांखि होदोंमोन। बे गासैबो बिथांखिखौ दानजोबनानै दिनै जेनगोना रोखा जाबाय नालाय, बेनिखायनो मानो अरुनदय दाननो नागिरबाय, न' दाननो नागिरबाय, हा होनाय नङानो बायदिसिना बाथ्रा। दा बेफोरो बिथांमोननि जेननायनि लक्षण।